52 चंदीपुर असेंबली आचुक थानी गुलकपुर आमसानी हिंदुस्तानी बसनी लुकुरकनो बीजेपी बदनी थेमरांग रक नकनक हाबै सिग्रि सकरक खलायो ते दामरका हनि कक्सिल चामुं कासावि फाक्या कक्तबा खनावि तिब्रा मथनि शेंकराक आतंग रक विपुल देव बर्मा ते 52 चंदीपुर मथनि कैंडिडेट रंजन सिन्हा थाङै मालायख्या चंदीपुर कन्स्टिट्यूशनी अब गलकपुर बागान एरिया कलायाव हिंदुस्तानी गोबां कुकनो दङ जों खोनागार फ्लेग काइमान तयै बेलायखे बरक ताइकुबुनि गखायने पार्टी खायने रक बरकनो हुमकि तुमकि रिउ होने आं जों खोनाका आबन बागै जोंर साबुरि बरकनो हुमकि रक सिकिरि मान कक रक सा अब खोनानान बागै जों फायका दै बरक सामं खायमे आं दङ ताइकुबुनि बरक बंनो केबिं मानि बागै इनके कुबुइ तामनो हिन जों महाराज जन सनाम रहरजा दागि रिजा महाराज नेतृत्व जों सामखाय दङ कुबुइ जों फुनुग्रोनाय तिप्रासा नि बागै महाराज नामका तिप्रामता तिप्रासानि सेप नारगनान होनो जों सारा तिप्रासानो जे सारा तिप्रानि जों सामखायबो थांनाय इनके ताय अर जे हिंदुस्तानी दं दंनाय दं बरकनबो जों जे लगे सेफटि न सामखाय दङ बरकनो अनेकि फातारनिबो फायै बरकनो बप्राक सप्रा हायाकेबा बुनान तकनानि हायाकेबा केस फाइल रखायनानि निबो बंनो सिगिरि उने आं खोनाका के बाहेराव टाकिरि दिहनि दिनि जों दिनि हिंदुस्तानी आनि फ्रेंड्स तै आनि सलाय अकरा साखरा रकनो बां साइक्लांखा जाहाथे आगामी दिनो जों बरक बाय बाक्साके सामंथा माननानि बागै इनके तै जों बरकनि लगे सब समयनो दंनायनिबो बंनो आं गग्रिक लांखा Kanda ni sim आनि बुमंका बिपुल देबरमा उनको जुनल जाने